गिबियाव समनि रादाब पर्टेल नायगिरि बयनिसिमबो खुलुमनाय जासिग्रोबाय लोगोसे गोदान बोसोरनि बयनिबो हामग्लायनाय जासिहरनाय जाबाय। बैसागु फोरबोखौ मुलुगनाङैनो फालिदों। दा बे बैसागु फोरबोआ जोंनि बर'फोरनि गिबि फोरबो हिसाबै मानियो। दा बे बैसागुआ जोंनि हारिनि जिथु हारि हिसाबै जि हारिमुआरि माखासे माबाफ्रा बेयाव गोरोबनानै दं। बे हिसाबै बैसागु फोरबोखौ जोङो जोबोद गाजा गोमजायै जोंनि दखरा आफादनि सिङावहा 1990 मायथाइनिफ्रायनो बेखौ फालिबोदों आरो दिनै जों नैबे थाखोआव सफैबाय जाय थाखोआव माने गोदो 1990 मायथाइनि सिगां जों नुनो मोनोमोन बे बैसागु खुंनाय माखासे आब्रुथिफोरा गुबुन गुबुन रोखोमनिमोन। एसे बेले बेजे जेनेब्ला मोसानाय मुसुरनायावनो जा रंजानाय बेबायदियावहा जों हांगार फोननानै बा हौवा मानसियानो हिन्जाव जानानै मोसानाय थालिर फस्लानि माने दल दामनानै रंजानाय बेफोर गासै माबाखौ जों नुनो मोनोमोन। नाथाय आथिखालावहा बेखौ जोङो 1990 मायथाइनिफ्राय दखरा आफाद जोनोम होनानै जोंनि बे दखरा आफादनि सिङाव थानाय जेसेबां गामिफोर दं बे गामिफ्राव अर्गानाइज खालामनायनि गेजेरजों बेखौ फोसाबनाय बुब्लियावहा लाबोनानै नैबे मन्चसिम सफैदों। दा जोङो आसा खालामदों बेबायदिनो जोंनि बे बैसागु फोरबोजों लोब्बा थानाय रंजानाय बाजानाय मोसानाय आरो हारिनि बे आसार खान्थि आरो जिथुनिखि हारिमु बे हारिमुखौ जोङो साबना हामना खालामनायावहा जों अराय बेबायदिनो देग्लाय बोसोराव जेरै माने बैसागु फोरबोखौ गाजा गोमजायै खुंदों बिदिनो फैबाय थानाय इयुनफ्रावबो बेबायदिनो जालांबाय थागोन। जोंहा बे जोंनि दखरा आफादनि अराय माने मोनसे गोजोर फोरबोखौ फालिनायनि माखासे नेमखान्थि दंखायो। बे नेमखान्थि बायदियै थांबाय थागोन आं बेखौ फोरमायथ'बाय। आथिखालनि बे डिजिटेल समावहा जोंनि उन्दै फैबाय थानाय जेनेरेसनफोरखौ जोङो खावलायगोन जाहाथे जोंनि बे हारिजों लोब्बा थानाय माखासे मोसानाय मुसुरनाय बेखौ जोङो गावनि न' सिङाव बा गावनि गामियावहा मोसानाय मुसुरनाय खालामबाय थायालासिनो मोनसे मन्चखौ बा रंजासालिखौ जोङो सनमान होनानै जोंनि आसार आखु जोंनि मावनाय दांनाय साननाय हनाय बे गासैखौबो जोङो मुलुगनो दिन्थिनो थाखाय मोनसे फोसाबनाय एबा गावखौनो जिथुनिखि साबना हामना बयनोबो दिन्थिनो थाखाय जों बेखौ नाजानांगोन। दा जोंनि उन्दै गथ'फ्रा जि माने रंजानाय मोसानायखौ लानानै बा जोंनि आसार आखुखौ लानानै बिमा बिफानि बा गिदिर मानसिनि बुंनाय फोरमायनाय बेखौ लायालासिनो समाजनि जिथु बादगा बिदि माखासे आखुथायफोरखौ खालामनो नागिरो। दा बेखौ जाहाथे जों आसा खालामदों जोंनि बे दखरा आफाद गायसननानै जि खामानि मावदों बे खामानि मावनायनि गेजेरजों जोंनि जेनेरेसनखौ जोङो मोजां माने थाखोआव लाबोनो हागोन। मोजां फारसे जोङो आवगायहोनो हागोन जों बेखौ मिजिं खालामदों। बेखायनो आसा खालामदों जोंनि उन्दै गथ'फ्रा दिनैनि बायदि नैबेबायदि फोरबो खुंनाय जोंनि माने मन्चआवहा जेनेबा मोसानाय मुसुरनाय खालामनाय बेयावहा बाहागो लायोब्ला लानो थाखाय आवगायबोयोब्ला जोङो जोंनि हारिखौनो जोङो गोजौ माने थाखोआवहा जोङो दैथायहरनो हागोन। बिश्व दरबारावनो जोङो बेखौ खिथानो हानाय जागोन। मानो होनबा डिजिटेल मुगायावहा जों बेखौ माने फोरमायहरनो हायाब्ला जोंनि न' सिङावनो मोसाबाय थायोब्ला रंजाबाय थायोब्ला बे गुसेब जागोन। आरो जों बेखौ जोंनि रंजानाय मोसानायखौ जोङो मोसायो रंजायो जोङो जोंनि हारिमु दं होननानै बेखौ जुदि फोसाबनाय बेलायावहा बा जों मन्चआवहा लाबोनानै बेखौ जुदि बुहुमनो दिन्थिनो हायाब्ला जोंखौ रावबो गनायनाय नङा। बेखायनो जों आसा खालामदों जोंनि बे बैसागु फोरबो खुंनायजों लोगोसे जिथु रंजानाय मोसानाय हाबाफारि बे हाबाफारिफोरखौ जोङो जोंनि मन्चआव फैनानै जोंनि
जेनेरेसना बाहागो लाफैनांगौ आरो बेखौ हमथानो बेखौ फेहेरनो नाजानांगौ होननानै आङो खावलायो।